खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 18 फेब्रुवारि 2026 मायथाइ एबा 5 फागुन दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गावजों गाव फोथायनाया बांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनायनि बेयो मोनसे मोजां सम। रांखान्थियारि बिथिङाव गियान लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंसोर गावनि जिउनि लोगोरिजों गोदै रायज्लायगोन। नोंथाङा सावस्रियाव जौगानायखौ मोनदांगोन। लाइमोनफोरा गावनि जिउ राहायाव मोनसे गोदान दिथा मोनगोन। गोख्रै थाबायनायनिफ्राय गोजानाव था, साननानै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानायनि गोनांथि दं। नखरजों गोजोनथाव सम हगारगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। आद्रा थानाय रां मोननायनि नेरसोन दं। सावस्रिया सरासनस्रा जागोन। बाहागोदारियाव मुलाम्फा जानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय दिना साबजाथाव जागोन। रायज्लायनायाव दबथायनाय बाहाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रुपा गाब। मिथुन राशि। दिनै सोरजिथाया बांगोन। नोंथाङा गोदान बिथांखि लानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। सावस्रिया मोजां थागोन। फालांगिखौ फेहेरनो हायो। मोनसे मोजां सानस्रि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। रांखान्थियारि हालोदा दिदोम थागोन। गोदान रां थिसननायखौ सांग्राङै खालाम। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। खामानि थिलियाव मान मोनगोन। गोजाम जेंनाया सुस्रांजागोन। रागानिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया जोंखांगोन। नोंथाङा मोनसे गोदान जाफुंसारनाय मोननो हागोन। रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। नखराव गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव बाख्नायनाय मोनगोन। गोग्गानायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि। दिनै सानथांखि बादियै खामानि माव। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। गुसुं दावबायनाया जाथावना। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। सम सामलायनायनि फारसे गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां आरो निला गाब। तुला राशि। दिनै समानथि आरो धैर्यजों खामानि माव। बाहागोदारियाव मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जाफुंसार जानो हागौ। नखरनि हेफाजाब थागोन। सावस्रिया मोजां जागोन। सोरजिलु खामानियाव दावगागोन। गोजाम नांज्लायनाया जोबनो हागौ। दिनै गोनांथार थिरांथाफोरखौ दोनथ'नो नाङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि सिंनि गोहोआ गोख्रों जागोन। नोंथाङा थाखोमानाय सुथुरफोरखौ फेजेनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया एभारेज जागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागोन। धोरोमारि दावबायनायनि खाबु दं। धैर्यजों खामानि माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब।
धनु राशि दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। जिउ राहायाव दावगानायनि खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन थागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां थागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। गेदेरफोरनि बोर नागिर। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों पिच गाब। मकर राशि दिनै गोब्राब नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथाङा बैसोगोराफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। सावस्रिया मोजां जागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। धैर्य लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि दिनै गोदान सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि मेडिटेसन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोरोबलायनाय जागोन। साननानै थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथो गोथां गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।